नायदो नै मालसिंखौ माबायदि सोंनांगौ। हा टाइट जानायनि बेयावहाय गाबथासिगोन बिनिफ्राय नायदो माबायदि बोयो माबायदि बोयो औवाखौहाय बे रलनि गुदुङाव सोनानैहाय बेबायदि बोनाय जायो नै बिराद बेबायदि रलखौ हगारलांबाय थानो नांगौ। बेनिफ्राय बेसेबां बोगोन बेखौ टारगेट खालामनानै गोरा हमनानै बेनिफ्राय बोलांनो नांगौ। जिथुनाखि आलिनि जोबथा बे आलिनि जोबथायावहाय बेखौहाय एसे जोबथानि सिगां नों बेसेबां फुट बोनो बे नोंनि सायाव सोनारगोन आरोखि। बांद्राय बोबाबो बे जयो। ओमफ्राय बेखौहाय जोबथारनायावहाय नारसिननांगौ। ओमफ्राय नारसिननानै जावस'नानैसो हा होनांगौ आरो हा होनानै बेखौ जावस'नांगौ। नै आलिनि जोबथा बियो बोयै बिसिमाव बोगथाफैबाय। दा बे समावहाय बिसोरो बेयावहाय बेबायदि हासिसिगोन आरो नायदो सिखा बा खदालजोंबो हायो। बिदि हासिबाय बेनिफ्राय हाखौ टाइट होसिगोन आरो बेबायदि होनानै गासोनो नांगौ। मालसिङावहाय हाखौ माबायदि होयो बेबायदि सानै थाबा मोजां। बोफ्लोमनो समान बोफ्लोमनानैहाय हा होबोनो हायो आरोखि। बेनिफ्राय बिदि हा होयोब्ला मालसिङा पुरा मोजाङै टाइट थायो। बेवहाय खुनु बार फैब्लाबो बियो माने बुखारजाया आरोखि। बेबायदि होनांगौ नाय बिराद इजिथार। सानै थायोब्ला मोजां आरोखि। बेनिफ्राय मालसिं खोंनायनि गाहाय जाहोनानो जाहैबाय जोङो बे हायावहाय माने हाग्रा जानो हाया। जुदि जोङो मालसिं खोङोब्ला बेयाव हाग्रा जाया। हाग्रा रज'योब्लाबो माने बियो बे प्लास्टिकनि थाखाय बियो थैयो। आरो बिनिफ्राय आरो बे मालसिंखौ खोबोबा मा जाबावो जोंहा बेयावहाय माखासे जिथुनाखि हानि जिब बे हानि जिबफ्राबो बेयावनो थायो। मानो होननानै बुङोब्ला सान्दुं अखा जुदि नाङोब्ला बे हाया रानखावो। बिनिफ्राय अखानि गेजेरजों सुस्र'लाङो। ओमफ्राय बेयाव जिथुनाखि हासारफोर फार्टिलाइजारफोर होदोंमोन बेफोरबो सुस्र'नानै माने बोहैखारलाङो बेबायदि जायो। खिन्थु बे मालसिं सोंनायनि थाखाय बेफोरो सुस्र'लांनो हाया। बिनिफ्राय लोगोसे बेयावहाय जिथुनाखि फार्टिलाइजारफोर होनाय जादोंमोन बेफोर गासैबो माने थाबैनो डिकम्पस जायो। आरो बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय जोंहा बेयावहाय बेखौ होयोब्ला जोंनि जिथुनाखि लेबार कस्ट बे लेबार कस्टआबो गोबां माने खम जायो। मानो होननानै बुङोब्ला दानि दिनावहाय जोङो सासे मानसि हाजिरा लायोब्ला जोंनि जायगायावहाय 450 जोङो होनो गोनां जायो। आरो जोङो जेब्ला दैज्लांनि समाव जोङो आबाद मावगोन बे समावहाय जोंहा अखानि गेजेरजों गोबां हाग्राफ्रा थाबनो जाखांबाय थायो। दा बे हाग्राखौ दांनो थाखाय जोंनो गोबां लेबारनि गोनांथि जायो। ओमफ्राय जुदि लेबार होआब्लाबो जोङो माखासे मुलि जिथुनाखि हार्बिसाइड जों बेफोरखौ बाहायनो गोनां जायो। बेनिफ्राय बे हार्बिसाइडफोरखौ जोङो बाहायोब्ला जोंहा माखासे हानि समयसाफोर फैयो। हाफ्रा pH लेभेला माने खमायलाङो। दा बेनिखायनो हायोब्ला जोङो मालसिं सोंनानै आबादखौ जुदि मावोब्ला जोबोद मोजांसिन जायो आरोखि। दा बे समावहाय नायदो नै माबायदि नुदों बिराद मोजांबो नुयो। नायदो आबादारि बिथांजों आं एसे रायलायगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा बुंनो थाङोब्ला जोंनि जायगायावहाय सासे जाफुंसार आबादारि होननानै आं बुंनांगोन। गोबां आबादफोर बिथाङा मावबोबाय। दा बे समाव बिथाङा दा नैबे सिजोनावहाय बिथाङा बानलु गायनो थांखि लादों। दा बे बानलुखौ माबायदि गायगोन आरो बे जोलैनि बिसय बेनिफ्राय बेयावहाय माबायदि खरसाफोर थाङो बिनि बिसय बिथाङा एसे जोंनो खोन्थागोन आरोखि।